मोनसे जायगायावहाय नर्थ इस्ट हेल्थ केयार होननाय मोनसे सेन्टार खुलियो दा नोंथांनि नैबे सेन्टारावहाय माबायदि पाब्लिकफोरा बेबायदिनो गावनि फाहामथायखौ लानानै माबायदि मुलि लांफैयो आरो माबायदि इमप्रुभ जायो इमप्रुभआथ' दिनै आङो दानो 100%बो बुंजोबनो हाया मानो होनबा बेमारखौ लानानैसो डिपेन्ड खालामो माने माब्लाबा समाव जाय बेमारा किउरेबल नङा बेखौथ' जों किउर खालामनो हाया नाथाय आं फोथायो माने ओरैनो एराउन्ड 90%आखौ 85-90%खौहाय माने आं गोबां मानसिफ्रानो जायफ्रा डक्टरनाव थांनानै मोजां फाहामथाय मोनाखै ओरैनो गोदाव सोराव थानाय बिसोर आंखौ भिजिट खालामफैयो ओमफ्राय बिदिनो फ्रायानो मोजां जायो जेरै आथिं आखाइ सानाय सिखारनो हायै पेरालाइज जानानै थानाय आरो फाइल्स बेरामजों भुगिनानै थानाय आरो निसा लानाय जायफ्रानाखि ड्राग्स जौ गान्जा न'खराव असान्ति खालामनाय बिसोरबो गोबां मोजां जाबाय आरो आं भिडिअ'बो होखादों आरो दिनै गोबां पेरेन्टसफ्रा खुसि दङ आरो आं खुसि नुनो मोनदों बिसोरनि न'खरफ्रावबो आरो बेजों लोगोसे बेफोरनो गोबां बायदिसिना गथ' मोनैफोर दिनै गोबां गथ' मोनदों जोङो आं प्रुफजों लोगोसे होनो हायो जायफ्रा मिन्थिनो लुबैदों आङो डिटेल्सैबो फन नाम्बारफोरखौबो शेयार खालामखायो दिनै आरो भिडिअ'फोरबो दंखायो दिनै गोबां माबा स्पर्म प्रब्लेम गायन' प्रब्लेम बगास्राबनि प्रब्लेम गोबांथार बेफोरबायदिनो असान्ति मानसिया हामख्रंलांनाय बेफोरबायदि प्रब्लेमजों आरो हौवाफोरनि जायफोरहानाखि बेफोरबायदिनो साइज खम न'खरावहाय प्रब्लेम बेफोरबो जेनेबा मोजां जादों आरो गोबांथार बेफोरबायदिनो मानसिफ्रा बायदि बुंदोंबाबो आङो जेबो साना मानो होनब्ला बेफोरबो मोनसे हेल्थ इस्युआव गोग्लैयो दिनै बेफोरबायदिनो स्पर्म प्रब्लेम जायफ्रानाखि गथ' मोनाखै गोबां ट्रिटमेन्ट लाबाबो बेबो बे काजलगाव एरियायावनो दङ दा बिसोरबो गथ' मोनबाय आरो गायन' प्रब्लेम जायफ्रानाखि ओभारियान सिस्ट माय'मा टिउमार जानाय बिसोरबो गथ' मोननानै दङ दिनै हामथायाबाबो प्रेगनेन्ट जादों बेखौ आं नुनो मोन्दों रिपर्टआबो आंजों लोगोसे दङ गोबां मानसिफोरनि रिपर्ट दङ आरो किडनि अन्थाइ गल ब्लेडार अन्थाइ हामनायाथ' हिसाब गैया किडनि अन्थाइ गल ब्लेडाराथ' दा कमन दा बेफोरो बिराद कमन नालाय दा गोबां मानसिफोरानो माने मोजां जाबाय आरो ओमफ्राय बेफोरबायदिनो बायदि बायदि बेरामफोरनिबो दङ जोङो अन प्रडाक्ट दा दिहुनबाय गोबां जोंनावहाय दा 13टा प्रडाक्टखौ जोङो जोंनि नर्थ इस्ट एसेन्सियेल हेल्थ केयार प्राइभेट लिमिटेड बे नामावनो जोङो लानानै फैबाय बे मुलिखौहाय दा एभेलेबेल आरो जायफोरनो नांगौ नोंसोरो बे काजलगावआवहाय भिजिट खालामफैनो हागोन रिपर्टजों लोगोसे दिनै आं हायाबाबो आङो डक्टरफोरनो रेफार खालामो दिनै आं सासे नार्स जानायखाय जेनेबा मोजां डक्टरफोरनाव जेनेबा आं हायाबाबो दिनै गोबां मैयाबो फैदों सासे कलन केन्सार बिसोरो कलन केन्सारखौनो मिन्थिया मा नाथाय बियो मानि थाखाय जादों बियो फाइल्स बेरामनि थाखाय जादों आंनि मोन्दांथियाव मानो होनोबा बेयाव बेदरबो दङ आं नायदों खिन्थु आं बेखौ लोगो केन्सार इन्स्टिटिउटआवहाय आं रेफार खालामदों मानो होनोबा बे बेरामा किउरेबल नङा जों बेखौ किउर खालामनो हाया जास्ट मेनेजेबल जों मेनेजल' खालामनो हायो बेखौ रावबो 100% किउर खालामनो हाया बेखौ डक्टरफ्रासो मिथिगौ आरो स्पेसियलिस्टफ्रासो मिथिगौ आरो माखासे बेरामनि सायावहाय मुलि हरनायनि आवगाय नोंथाङा चेकआपफोर खालामग्रोनो हायो नामा नैबे सेन्टाराव औ खालामो आङो फार्स्टआवनो दा आङो आवगायहाय आङो नायनाय जायामोन दा आङो अन जोंनिनो मेसिन मोनसे लाबोबाय जोङो बिदिनो पर्टेबल मेसिन जे एक्जेक्ट एखे बेबो जेरैहाय जों हस्पिटालावहाय बे मेसिनखौ मोनो बे मेसिनखौनो जोङो लाबोदों दा ओरैनो सिम्पोलैहाय जोङो लाबोग्रोदों जेरैहाय दा सुगार टेस्ट खालामो हेमोग्ल'बिन टेस्ट खालामो ओमफ्राय लिपिड प्रफाइलखौ नायोबा जोङो जे हार्टनि प्रब्लेम दंना गैया थैयावहाय मेजेमफोरा बारायदों नामा कलेस्ट्रल लेभेलफ्रा बेफोरखौ मिन्थियो आरो इसिजि बेफोरखौ नायगोन आरो प्रेसारफोरखौ नायगोन आरो माखासे सन'ग्राफिफोर जायफ्रा पेसेन्टफ्रा लाबोयो बेखौ नायनानै आङो ट्रिटमेन्ट होनाय जायो आरो बहानिफ्राय फैयो पेसेन्टफ्रा ओरैनो पेसेन्टफ्राथ' गोजाननि फैयो मैयाबो फैदोंमोन अरुणाचलनि किडनि अन्थाइनि मुलि लांनो फैदोंमोन आरो बाक्सानिबो फैदों मैयाहाय उदालगुरि बाक्सा कार्बि आंलं बेफोरनि फैयो आरो जायफोरहानाखि बेफोर न'खराव प्रब्लेम निसा लानायफोर बिसोरबो गोजाननि बिमा बिफाफ्रा फैनानै भिजिट खालामफैयो आरो नोंथांनि सिबिथायाव नैबेहाय फैनो थाखाय माबायदि जगाजग खालामनांगौ दा आंखौहाय जगाजग खालामनोब्ला जोङो फन नाम्बार होनो हानाय जाखादों बेहाय नोंसोरो कल खालामनो हागोन आरो आंबो मालाबा रिसिभ खालामनो हाया आंबो बेस्थ' जायो बिनि थाखायनो नोंसोरो जि आंनि लकेसन दङ बेहाय नोंसोरो आंखौहाय लोगो लाफैनो हागोन आरो लकेसनखौ बुंनो हागोन काजलगावआवनो बे पस्ट अफिसनि गोजौआव ओरैहाय मा होननांगौ जाखोथाय हन्डा जायो आरो ना जोंनि काजलगाव एरियायावथ' हन्डा श'रुमा मोनसेल' बे हन्डा श'रुमजोंनो एटेच फार्स्ट फ्ल'रावनो आरो बेहाय फैलानो नोंसोरो आंखौ लोगो मोनगोन
जिल्लानि काजलगावनि अनगायै मा जायगायाव नोंथांमोना ब्रान्च दङ नोंथांमोननि बे नर्थ इस्ट हेल्थ केयार? दासान्दि जोंनि एक्टिभ ब्रान्चआ जाहैबाय क'क्राझार सेरफांगुरियाव बेवहाय एक्टिभ ब्रान्च दङ। जोंनाव उदालगुरियावबो दंमोन, नाथाय बियो बांद्राय एक्टिभ नङैखाय जों बेखौहाय रेफार खालामनाय जायाखै। नाथाय जोंनिफ्रायनो एसे उनाव आधा बोसोर मालाबा 1 बोसोरनि उनावहाय जोंनिफ्रायनो बेवहाय सेन्टार खुलिनानै ब्रान्च हिसाबै सेन्टार खुलिनाय जागोन। आरो जोङो मेनलि हल नर्थ इस्टखौ जों टारगेट खालामदों। हल नर्थ इस्टआवनो जोंनि ब्रान्चखौहाय गायसननो थाखाय जोङो प्लान खालामदों। मानो होनबा गोबां बेकवार्ड जायगा दङ आरो जों मेनलि फकास खालामगोन बेकवार्ड जायगा। बे बेकवार्ड जायगाखौल' जोङो फकास खालामगोन आरो। क'क्राझार नैबे काजलगावआव माबायदि पेसेन्टफोर फैयो दासिम? क'क्राझारनिफ्राय गोबां फैयो आरो फ्रायखौ जोङो बे क'क्राझारनिफ्रायनो लानो थाखाय जों रिफार खालामो एबा एडभाइस होयो। मानो होनबा बेवहाय जुदि ओरैनो साधारन बेरामबा जास्ट मुलिल' लांनांगौब्ला जों बिसिनिफ्रायनो लांनो थिनो। आरो जुदि माखासे डिसकासन आरो माखासे बुंस'नो हायै फोरमायस'नो हायै माखासे रायलायनांगौ दंब्ला बेयाव जोङो लिंहरनाय जायो। ओमफ्राय बेवहाय मोजां डिसकासन एबा माखासे रिपर्टफोर नायनानै जोङो मोजां मुलिखौ जों हरो। आरो जुदि जों हानाय बायदि नङाब्ला जों बेखौहाय मोजां डक्टर एबा मोजां स्पेसियलिस्ट डक्टरखौ जों कनसाल्ट खालामनानै जों रिफार खालामो आरो। नर्थ इस्ट हेल्थ केयार होननाय मोनसे सेन्टार खुलिदों दा बेयावहाय माबायदि हायो? बेवहाय गोबां रोखोमनि देहा फाहामथाय खालामनो हायो, स्पेसियेलि लाइक मेल एन्ड फिमेल इनफार्टिलिटि, जेनेबा गथ' मोनै, ओमफ्राय हौवा हिन्जावफोरनि प्रब्लेम जेरै गाइनिक प्रब्लेम आरो किडनि स्टन, गलब्लाडार स्टन, स्किन प्रब्लेम, आइ प्रब्लेम, इयार प्रब्लेम बेफोरखौहाय माबानो हायो। आरो बेजों लोगोसे पाइल्स, आलसार बेफोर आरो जायफ्रा एकदम कमन बेफोरखौहाय जों फाहामथाय होयो। आरो बेजों लोगोसे जोङो जिखुनु प्रब्लेमानो जाबानो जोङो हायैखौ जों मिथिनायखिनिखौहाय जोङो गोजौ लेभेलाव रिफार खालामो। आरो आयुर्वेदिकआनो होन आरो एल'पेथिकआनो होन जोङो माखासे हस्पिटालफोरजोंहाय टाइ आप खालामनो नाजादों। आरो जोङो बावैसो सिगां जों गुवाहाटीनि माखासे 3-4 आयुर्वेदिक सेन्टारजोंबो जोङो टाइ आप खालामनो जों प्रप'जेल खालामबाय। एसे समावनो बे प्रप'जेला थिग जागोन। ओमफ्राय जेब्ला जोङो बेवहाय जोंनि माखासे कास्टमारफोरखौ जों हाजोबाखसै अब्ला बेखौ रिफार खालामनांगौ, अब्ला जों बिसोरजों कनसाल्ट खालामनानै जों रिफार खालामगोन आरो। एल'पेथिक जेनेबा हस्पिटालानो होन मानो होन, मानो होनबा जोङो बे कम्पानिया जाहैबाय स्पेसियेलि एटलिस्ट बेसिकनिफ्राय गोजौसिमहालागै एबा गिदिर सिरियास बेमारसिमहालागै जोङो बेखौ हेन्डेल खालामनो नाजादों। आरो नाजानायनि उनावहाय जुदि जोङो हायाब्ला जोङो गोजौ लेभेलाव एबा मोजां हस्पिटालावहाय जों रिफार खालामनो जों सानो आरो जोंनि मेइन टारगेटआ जाहैबाय रुरेल एरिया, बेकवार्ड एरिया, जायफ्रा बेसिक ट्रिटमेन्टखौ मोननो थाङा आरो बिसोरो माखासे नलेज गैयैनि थाखाय लाजिनायजों गिनायजों बबेहाय थांनो बबेहाय थाङा आन्दायनानै थायो। बिनि गेजेरजों माखासे जोङो क्लस रिलेसनशिप खालामनानै कास्टमारफोरजों बिसोरनि माखासे सुख दुखु रायलायनानै बिसोरखौ जों माबोरैबा बेस्ट ट्रिटमेन्ट होनो हायो आरो बेस्ट एडभाइस होनो हायो, बेखौ जों मावगासिनो दं आरो बेनो जोंनि टारगेटआ बेनो। फार्स्टआव पेरिस जादोंमोन आंना। बबे समनिफ्राय जायो? बारा गोबाव जायाखै, मास मोनसे जानायावनो सप्तासेयाव बै थैया गगादों। ओमफ्राय बेनि उनाव जेबो जायासै आरो। बेनि मुलिखौ जानायनि आवगाय डक्टरफोरनि जादोंमोन? ओहो जायाखै, आं बेखौनो अगुरियाव थाङो लोगो मोनबाय थायो, लोगो मोनैनि फैफिनदों सानसेखालि बिदि जादों आरो। ओमफ्राय आरो सानसेखालि आं गावखौ बबेबा बे काजलगाव फैनायाव लोगो हमनानै मोनाबाबो जों थांफानाय जादों आरो। बहानिफ्राय? बेंटलनि आं। दा नोंथाङा दि बेबायदि फाहामथाय मोनबाय, नेक्स्ट बाराव सोरबा नोंनि लोगोफोर जायोब्ला गुबुनफ्रा जायोब्ला लांफैनो थाखाय माबाफोर खावलायगोन नोंथाङा? खावलायगासिनोखा आङो, सासे मानसिखौ खावलायगासिनो। ओरैनो पेरिस जादोंमोन, खिनाव थै गदोंमोन। बेसे गोबावनिफ्राय? बारा गोबाव जायाखै, मास मोनसे। ओमफ्राय सप्तासेयावनो थैया गगारदों आरो मुलि जानाय लोगो लोगो बे बायदिनिखौ। बबे सेन्टारनिफ्राय नोंथाङा नैबे मुलिखौ लानानै दा माबायदि मोनदों? मेदाम सम्पानिफ्राय। औ।
कम्पानि नामा मा नाम दखाननि नाम आं मिथिगौ थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो